家人儿一步步的，农人说呀不门，龙江的龙姐啊，龙姐吧，不会去看的，龙姐吧，不会去看的，没来别人的，先我吧。जोंहा नै दामग्राफ्रा सेटिं खालामदों बे समावनो मोनसे रियेल घटना खोन्थानि आं रायजोफोर नोंसिनो दाख्लै थांनाय बैसागुआव माने सिख्लाफोरजों पिकनिक जानो थांफांगारदोंमोनलां पिकनिक जानो थांनायाव ओरैबायदि घटना जाहैबाय माने मोसायै मोसाबाय बोरै सिख्लाफोरनि खाथियाव मोसानानै लाफ्लांखो सासे सिख्लाया मोसायै खखाबाबो एकदम आखाथिजों सौखेगासिनो हाथायानो थाइनै गानानै दं रायजोफोर दा मा जाखो हाथाया थाइनै गाबाय नालाय बुनानै थांबाय न'आव जोंनाथ' आबौ दङ आबौआ र' डाइलगखौ खोन्थानो होजोब नङा होमबा घटनाखौ माने न'आव थांनानै खखाबाथ' बुनानै थांबाय नालाय आबौआ थखन लानानै लामायाव जिरायनानै थाबाय थायो सोंबाय आंखौ नुग्रोमोना आमा खखाबानो लुन बुनाफोरखौ हुलुमान सायख'नो ओरैबायदि माने आबौआ खराथार जोंना आं एसे गिदौबो थखनबो लायो बोरैबा थ' होफ्लांगारबा जाना लागोनलै सानफ्लांगारो ओमफ्राय मा होनगोन मा होना ओइ आबौ गोरोन्थियाव मिस्टेक जाफ्लांदों सिख्लाफोरनि खाथियाव मोसानाया खखाबो सौखिजाना हाथायानो थाइनै बायबाय होनना बुंबाय बेबायदि बुंदों बोराया ओंखायनो सिख्लाफोरनि खाथियाव मोसानो नाङा रायजोफोर आं बे दिननिफ्राय सिख्लाफोरनि खाथियाव बारा मोसाया दे जायै मानो नांलाय खमलाय माबोरै संसार जागोन बेबायदि दावराव दावसिजोंलाय माबोरै रायजो जागोन बेबायदि नांलाय खमलायजोंलाय Burai menalar dengan hujan itu, dan itu pilihan juga. Engkau sibuk sungguhlah, mobil naik cinta, nunggu apa pekok cerai.